दिनै जोबोद मोजां मोनसे खौरां दङ मानोना दिनै जोङो उदालगुरि कलेजाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास जोङो गायसनबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो मोनथाम साबजेक्टनि क्लासा जागायसिगोन। उदालगुरि जिल्लायाव गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान नांगौ एबा इउनिभारसिटि नांगौ होननानै गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदोंमोन। दा आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खनले सावरायदोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै जोङो उदालगुरियाव केम्पासखौ गायसननो हाबाय। बे केम्पासखौ फुल फ्लेजेड महर होनो थाखाय नोलोबारियाव मोनसे हा होनाय दङ दैफाङाव। दा बे हायावनो फैगौ बोसोराव जोङो गासै 6 करोड़नि केम्पास जोङो लुफुंनो थाखाय थांगासिनो दङ आरो आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो आं साबायखर बावो। बिथाङाबो बेवहाय जि एप्रुभेल नांगौ बेखौ होदों आरो उदालगुरि कलेजजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौबो आं साबायखर बावो। बे मोनसे गिदिरथार एचिभमेन्ट दिनै मोननो हादों। बिनि अनगायै जोङो दिनै सस्त्रपारायाव फैनानै जि सुजित नार्जारि अडिट'रियाम बेवहाय 700निफ्राय 800 सुबुङा जिरायनानै मिटिं खालामनो हायो। बे हरिसिंगा समस्तिनि सस्त्रपारायाव जोबोद मोनसे समायना जोङो अडिट'रियाम दिनै बेवहाय बेखेवनो हाबाय। आङो हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजा आरो लोगोसे सस्त्रपारा ओनसोलनि रायजो राजानो हामलायनाय बावो आरो बे अडिट'रियामाव जिरायनानै जोंहा बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बे ओनसोलनि रायजो राजा, धोरोम आफाद बयबो अखा बांखानि समावबो सान्दुंनि समावबो बेवहाय जिरायनानै मेल मिटिं खुंनो हागोन आरो हारिनि ओनसोलनि जौगानायनि गोनां थांखिफोरखौ बेवहायनो जिरायनानै बिथांमोना लानो हागोन। आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम हामलायनाय बावो। थांनाय बिसायख'थियाव हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ अनदोंमोन, जोंनो बोर सारस्रिदोंमोन। बे हिसाबैनो जों बड'लेण्डआव सरकार दानानै दिनै गोजोनखौ गोजोरै गायसननो हाबाय। गोबाव बोसोरनिफ्राय सुस्रांजायै जेंनाफोरखौ सुस्रांनो हाबाय। फरायसाफोरनि थाखाय, लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावनो हादों, लामा सामा बानायनो हादों आरो आं दिनैबो मिजिंथिगोन बे सस्त्रपारा ओनसोलजों लोगोसे हरिसिंगा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन हारियाबो UPPLनि फारसे बिथांमोननि अननायखौ, बोर सारस्रिनायखौ अरायबो दोनगोन आरो इयुनाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनो थाखाय बिथांमोना जोंखौ मदद होगोन। बिनि रिजाल्टखौ थाबैनो होगोन आरो एपइन्टमेन्टखौबो थाबैनो होगोन।